फ्रान्स नै जोंहा गथ'फोरनि मोसाग्रा हान्जाफ्रा बिथिं मोसाबाय हादों नै स' माने उइदाउट मिउजिक माने फोरोंदों बिथांमोनखौ जोंहा फोरोंगिरिफ्रा फोरोंनाय खुगाजोंनो स्टेपखौ फोरोंदों 1 2 3 होननानै बिथांमोना फोरोंगासिनो नै बिथांमोनखौ माने खुगाजोंनो माने स्टेपखौ फोरोंबाय थादों आरो जाहाथिं खाम सिफुङा बिथिं प्रेक्टिस खालामगासिनो दोङो बिथांमोना जाजोबबोला बिथांमोनखौ लिंहरगोन बेयाव दे जोंहा फोरोंगिरिया जेखौ फोरोंदों बेखौनो गोसोआव लाखिदो आरो सोलोंदो दे One, two, three, go. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Bagurumba फोरोंनाय बिथांमोनखौ बागुरुम्बा माने स्टेपफोरखौ फोरोंबाय हादों 1 2 3 होननानै without music दे मोजां सोलों दे मोजां सोलों दे Padre Dali.